बिटिआर एकर्डनि गेजेरजों आसाम सरकारा होनायनिख्रुइ बांसिन जोंनिफ्रायसो लानानै थांदों। बिटिआर एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारिया खारग'नाय बेखौ रायजोआ लुबैयो। सिमाया बारायनायखौ रायजोआ दिनै लुबैयो। दिनै स्कुल कलेजा दिनै सरकारि जानायखौ दिनै रायजोआ दिनै लुबैयो। नाथाय जाफुङाखै मानो? दिनै प्रमद बर'नि दुरबल सासन खालामनाय रायजो खुंनायानो दिनै जाफुङैनि मोनसे जाहोन। मानास सेरफां ब्लकनि आन्दाराव सुलिखाता हादानाव दिनै रायजो राजाजों इलेक्सन बोथोर नङाब्लाबो गोबां मोजां गाज्रि सावरायनांगौ हिसाबै दिनै जोङो सावरायफैबाय आरो गोबां खोथाफोरखौ जिहेतु जोंहा रायजोनि गेजेराव बुंनांगौ दङ बेफोर खोथाफोरखौ जों दिनै रायजोनि गेजेराव फोरमायनाय जादों। आङो गिबियावनो बुंदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों आसाम सरकारा जोंनो जेसेबां होनो नाजादोंमोन बिनिख्रुइ होनायनिख्रुइ बांसिन जोंनिफ्रायसो लानानै थांदों होननानै आं दिनै फोरमानजों रायजो राजानि बुंदों। दिनै बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावजानायखौ जाफुंनायखौ रायजो राजाया बयबो लुबैनायखौ जों दिनै मिथिनो मोन्दों। जायबाय दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारिया खारग'नाय बेखौ रायजोआ लुबैयो। जेलनिफ्राय उदां जानाय बेखौ रायजोआ लुबैयो। दिनै सिमाया बारायनायखौ रायजोआ दिनै लुबैयो। दिनै स्कुल कलेजा दिनै सरकारि जानायखौ दिनै रायजोआ दिनै लुबैयो। दिनै मोजां इनस्टिटिउटफोरखौ जानायखौ दिनै रायजोआ लुबैयो। दिनै बे मिटिङावहाय बेखौनो बुंनाय जादों। नाथाय जाफुङाखै मानो? दिनै प्रमद बर'नि दुरबल सासन खालामनाय रायजो खुंनायानो दिनै जाफुङैनि मोनसे जाहोनखौ जों दिनै नुनो मोन्दों। दिनै जाय लोगोआ गावजों दङ आरो जाया गावजों दङ बिथांमोनानो प्रमद बर' बिथांनि एग्रिमेन्टखौ दिनै जाफुंनांगौमोनब्लाबो दिनै जाफुङाखै। जायबायदि दिनै प्रमद बर' बिथांजों थाफानाय बिथांनि गभर्नमेन्टनिनो लोगो बिदा असे बायदि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा बयनिख्रुइबो गोजौसिन मासियाव दिनै जिरायनानै दङ। दिनै एसेबां गोजौ मासियाव जिरायनायनि उनावबो दिनै बिटिसिआ मानो एसेबां गाहायाव होननानै दिनै आं रायजोनि गेजेराव बुंनो गोनां जादों। मानो होननानै बुङोब्ला बिस्वजित दैमारिखौ बिथांनि मासिखौ लानानैनो आसामनि चिफ मिनिस्टाराबो सेलुट होनानै सार होननानै बुंनो गोनां जायो नङा होमबा? अब्ला दिनै एसेबां गोजौ मासियाव थानानै दिनै रन्जन दैमारिनि खोथाखौ मानो बुंनो हाया? सिमा बारायनायनि खोथाखौ मानो बुंनो हाया? स्कुल कलेजा सरकारि जानायनि खोथाखौ मानो बुंनो हाया नङा होमबा? इनस्टिटिउटफोरा ट्राइबेल इउनिभार्सिटि होन NIT होन बेफोरखौ जानांगौ होननानै मानो बुंनो हाया? एसेबां गोजौ मासियाव जिरायनानै होननानै आं दिनै रायजोनो फोरमायनाय जादों। आरो बुंबावदों जे बिटिआर एकर्डखौ मोजांनि थाखाय मोजां दफाफोरखौ जाफुंहोनो थाखाय रायजोआ दिनै लुबैयो आरो सापर्ट खालामो होननानै। आरो बेखौनो आं बुंबावदों दिनै प्रमद बर'नि गभर्नमेन्टखौ हाग्रामा महिलारिया बिन्दु मोनसेनिबो हेंथा होआखै। होदोंबा होआखैना? जेबो डिस्टार्ब खालामाखै प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टखौ। जाय समाव प्रमद बर' सार बिथाङा बड'लेण्डनि आन्दलननि समाव ओरैबायदि डिस्टार्ब ओरैबायदि आन्दलन खालामना असान्ति बिथाङा खालामदोंमोन। नाथाय दिनै सान्तियै प्रमद बर' बिथाङा गभर्नमेन्ट खालामनो मोन्दों। जायखौ दिनै प्रमद बर' सार बिथाङा गावनो होनदों गोजोननि नोगोर क'क्राझार नङा होमबा? गोजोन खुसि बिसरा खालामनो मोन्दों। जिखौनो गोसो बेखौनो मावनो हागौमोन। नाथाय दिनै गावनि लोगोआनो गावनि असे थाफानाय गभर्नमेन्टआनो जायफोर रेकर्डफोराव जाफुंनो गोनां मोनसेबो दिनै जाफुंहोआखै। दिनै आङो रायजोआव बेखौनो बुंदों। आरो बुंबावदों जे जोङो जिफोरखौ जोङो नुगासिनो दङ मबाइलाव जिफोरखौ जों नुदों जिफोरखौ जोङो नायगासिनो दं खोमाजों खोनासंगासिनो दङ सिमा बारायनायनि खोथा रन्जन दैमारि खारग'नायनि खोथा स्कुल कलेज प्रभिन्सियेलनि खोथा बेफोराव जेबो गैया। गासैबो हास'खान्दा होननानै आं दिनै रायजोनि सायाव बुंदों। बेनिखायनो बुंबावदों जे प्रमद बर' बिथाङा दिनै रायजोखौ सालायनो हानाय जिहेतु राजा नंला। जाय रायजोआ
खुंनायाव रायजोखौ जुदि नस्थ' खालामबायब्ला गुबुननिफ्राय सिमायाव हाबफायबायब्ला जानाय लोंनाय थाखा फैसा बिजनेस लानानै थांजोब्बायबा बे राजाखौ रायजोआनो सोलायफिननानै गोदान राजा फसंनांगौआ रायजोनि दायित्व होननानै आं बुंदों नङा होमबा आंथ' गाज्रिखौ बुङाखै दिनै आं बुंदों प्रमद बर' बिथाङा मावनोनो गोसो नाथाय बिथांनि दुरबल गोसोआ खौ नुनानै गुबुननि सुथुरा दिनै गासैखौबो मावनो हायै खालामना होबाय आं दिनै रायजोनि बुंदों दा बेसिखौनो बुंबाय फैबाय थानाय समाव जुदि थारैनो गमामायैनो प्रमद बर' बिथाङा बे रायजोखौ सालायनो हायै राजा नंमाराब्ला गोदान राजा लाबोनानै फसंनांगौआ रायजोनि दायित्व आं बेसिखौनो बुंनानै दोनबाय गोजोन्थों।